नै थखन लालायथारबाय दानो बुरियाखैनो दहायसो फैबावदों नंदों जारलासो नैबे ब्लगावहाय आं नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट बुस्थु देखायगोन आरो फोरमायगोनबो जायफ्रा नायदों आं दा थांगासिनो दङ बे लामाया जाहैबाय देबोरगावनिफ्राय सोनाब फारसे इउनिभारसिटिनि एसे खोलानि लामाजों आयंनि न' बारबोनानै माबायावहाय जोंहा मेडिकेल कलेजआ ओरैहाय बारा गोजान नङा अराउन्ड 1 किल'मिटार जाजोबगोन ना जाजोबबाय एबा थानोबो हागौ बे एसे गोजानावहाय मेडिकेल कलेज आं मेडिकेल कलेजखौथ' जेबो बुंथ'ला ट्रिटमेन्टफ्रा माबोरै जादों डक्टर फेसिलिटिसफ्रा बोरै फुल फेसिलिटि दंना गैया आं बेखौ बुंथ'ला नाथाय केन्सार हस्पिटालबो दङ बेवहाय केन्सार हस्पिटालावहाय बे नङा जे फ्रि जाजोबो फैसाबो होनांगौ ट्रिटमेन्ट प्लास जायफोर टेस्ट खालामो दा बेयावहाय कनसेसनबो दङ रेहाय गैयैफोरनि थाखाय माखासे कार्डफोराबो सोलियो आं थांनाय समावबो अपेनिं जाजेनबाबो भिडिअ बानायदोंमोन इभेन दाबो नै सासे आयंआ गावनि बोरायखौहाय बाव स्टननि मानि टेस्ट खालामनो लाबोदोंनो दा आयंजों गुलि नालाय सिगांनिफ्राय आयंनाव थानायमोन बै आयंआ जों थाग्रा रुमनिया बेनो एसे मिस्थि लाबोदोंमोन आं होलांनो आयंखौ नायनो न'आव रावबो गैयामोन आदाबो गैया आदाया पुलिस थांनो आं नैबे जाहैबाय मेडिकेल कलेज बर' लिरनाय गैयिनिखौनो दावराव खालामबाय जों बेखौबो फार्स्टआवहाय दा बर'खौहाय नैबे गेजेराव होबाय नैबे गोजौआवहाय देहा फाहामसालि क'क्राझार सावस्रि फरायसालिमा बेबायदि ओमफ्राय केन्सारा खाथियावनो बिनि मोजां जुदि टेस्टनि थाखाय बा टेस्ट खालामनोबा मेसिनफ्रा गोदान ओमफ्राय स्पेसियलिस्टफोर दङ केन्साराव फैनो हायो एबारनिफ्राय जायफ्रा दासिमबो मिथियाखै क'क्राझारावबो लाबोनो हासै नोंथांमोननि थाखाय केन्सारा नैबेजों एसे गौरां दै थांग्रा लामाजोंहाय कालुगाव थांग्राजों ओरै हाबदों नै नुहुरबायानो केन्सारा बे केन्सारनि जालायबाय आरो बै नैबेयो नोंथांमोना नुखाबाय केन्सारनि बिल्डिंआ एक्सट्राखा केन्सारनि केन्सारल' नङा बेवहाय माने माखासे मानि बेमारफोरनिबो टेस्टफोरखौ बानायो बे केन्सारनि जाहैबाय ओरै खालामसै आं ओरै फैनानै बाव पार्किं एरिया दङ ओरै पार्किं सोनाब साइडजों बैजों ओरैहाय गिदिंलांनांगौ ओंखारलांनोबा एक्जिट जाहैबाय खायफा बैजों हाबलांनो हागौ बे जाहैबाय केन्सारनि आरोना जोंना क'क्राझारनि बेबायदि जाबाय ग्रिनारि बेफोरो फुरा मा टेस्ट बानायदोंथाय बे आयंआ मिथिनानै लानोसै थांसै नोंथांमोननोबो देखायफैबाय आं आरोबाव मिथिहोबावबाय हस्पिटाला दायो बिराद मोजाङानो डक्टरा एसे खम MRI खौ खालामग्रोनोसै बे आयंनिखौ ओमफ्राय ECG खौ दा बे आरो लिस्ट माबा खालामखाबाय आं सिगांबो खिथाबायमोन MRI CT स्केना फार्स्ट फ्ल'रावनो ECG आबो बाव माबा सोजाला आरोना रुमाव मबाइल मास्टार माबा मेगनेटआ बोयो हाबबोबाय नैबे बाव जुथाफोरखौ खुनांगौ ओमफ्राय नैबेवहाय ड्रेस चेन्ज खालामगोन ओमफ्राय मेगनेट दं नामा टेस्ट खालामगोन आरो ओमफ्राय बेवहाय लबि जाहैबाय मा सोनो मोनाबाबो गासिबो एक्सुवेलि मेगनेट डिटेक्ट जानाय बुस्थुखौनो सोनो मोनाबाबो जिखुनु रेडिएसना बिराद सोहैबाय सरगाव केन्सार हस्पिटालनिफ्राय आयंखौ लांबाय दोनहैफिनबाय देबोरगाव माने देबोरगाव एरियायानो गोलैखायो ओमफ्राय दा फैयैआथ' बेंगल खारसिगोन नालाय मैगं नुदों आं बे आयं बुरैमोन आबैमोन फानदों बिराद मोजां मावरिया गावनो नैबे लामायाव नै मैगं फानदों मैगं फसायबाय आं नै थखन लालायथारबाय दानो बुरियाखैनो बोरै जाबावनांगौ जाखो दाउदैयालाय मानि आमाय माबा दाउनि एफा गिदिर बेसेबां माबा 25 थाखा जरा 50 थाखानि 50 थाखा खमायथारला बेदिनो आयु ओमफ्राय बेलाय खै थाखा
बेबो 20 थाखा मोनसेयाव औ फवासेनि बारा थार थाइफा बारा थारबावसो मोननैल' लानोसैलै होमबा लांदो बेखौहाय ओमफ्राय थाइबेंआलाय खै थाखा बे 20 थाखा जारानो बिदिनो जेबो नङा मोजां थाइबेंआ दे 20 थाखा बेलाय 10 थाखा बेबो 20 थाखा आयु एखौ नांथ'लालै नैबेलाय बेसेबां 50 थाखा मोनसेयाव थाइथाम दोङो आयु सेरसे सेरसे खान्थाल दं माथो दे मोनसे लानोसै मा बुस्थु बेलाय बहल ए बहलानो जोसा जोसा बियो फोरला जोसा खान्थालालाय खै थाखा 10 थाखा गोदै दे प्लास्टिकआव सोना दोननो मबाइलावसो हगारगोन सिख्लाथार मालाय हगारग्राखासो मोननै हरदो ए दहायसो नाया फैबावदों नंदों जारलासो आयो दावदैखौबो लानोसै आबै दावदै आं गय जाग्राबा गयखौबो लागौमोन आं गय जाया नालाय दे खै थाखा जाखो सानद' बै 50 बै 40 50 100 जाखाबाय बे मोननैजों 40 90 थाखा बे खै थाखा 20 थाखा नङा 110 जाबाय ओमफ्राय बे 50 110 50 160 ओमफ्राय 160 हा दतमा बै कलेजखौ बारबोनानै एसे ओरै टार्निं बै लाइन माबा दंना बे खाथियाव बियो इन्ट्रेस्ट खालामबोबाय आबै मोनसे लास्ट पार्टखौ लायासै आं बेबायदि आरोना बेसेबां जाखोमोनथाय आंनाव खुस्राबो गैया एसे मोनफिननांगौबाबो जि दङ होबोजोबस्राबाय आं बुरैफोर बेसाराफोर ना टाउनफ्राव बायनानै जानांगौबा जों बेफोरखौनो बेसेबां दाम होनाङो ओमफ्राय दावदैयाबो फिसा फिसायानो बिराद दाम बे गिदिर गिदिर ना ओंखायनो लाबाय आं ओमफ्राय मैगंफ्रा गामिनिया बे बुहुदानो आजिखालि बुहुदा मुलि होयो अब्लाबो गामिनिखौ बांसिना अर्गानिकखौ मोनो जोङो न'आव जानो गायनायफोरखौनो बांद्रायबा फानफैनायफ्रा मोजां ना लाबाय थांनायसै दा गामिनि लाइफ स्टाइलखौनो आलादा मोनो आं माने देहा आरो सान्थि थानायनि थाखाय टाउनसो हय गासिबो होबाय आबुआ माबा खाथियाव मोनजोबोसो हय बायनानै जाजोबनांगौ नाथाय मोजां बुस्थु मोननो नागिरा टाउनाव मैगंफ्राबो नोङो मुलि होग्लुंनायबाबो बहुत भालदा दा बिराद मोजां गामिनिखा होनलायनानै फानगोन बेबायदि आरोना थांनोसै थांबाय थानि भिडिअखौ बारा गोलाव खालामला आं मा लाबोदों आं नै आपेल दंफां ओमफ्राय ड्रागन मोननै गोजा मोनसे गोमो मोनसे आबेरायलनिफ्राय आपेल बिफांखौबो आपेला गायनांगौ ना क'क्राझाराव एसे बारा बुरजाना एसे हा दंसाबो नालाय बाव मा गायनाय जायो प्लान लादों र' एसे दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल